खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावखौ आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौ श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट खालामना खौथि खौथि रां खामायदों होननानै बुंनायनि सायाव फिन होननानै बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बे बाथ्राया जोबोद नंखाय बाथ्रा आरो थांनाय 17 बोसोराव गावसोर बिपिएफ हानजायासो सिन्डिकेट खालामबोदोंमोन होनना बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बे नंखाय खोथा बुंनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गोजौ बिजिरसालियाव केस होगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं बावैसो आगुनि अल बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि मानाव गेदेर बिक्रम दैमारि बिथाङा माखासे दान गुबुन गुबुन केस साबसिन जानानै जेलाव थानो गोनां जादोंमोन। नाथाय बेल मोननानै मैया जेलनिफ्राय गबोबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांजों लोगोसे हितेश बसुमतारी आरो दावराइ देख्रेब नार्जारी बिथांमोनहाबो बेल मोनना जेलनिफ्राय गबोबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जेलनिफ्राय गबोनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि जेलाव थानानै गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों आरो जेलाव माखासे जिउ जोबजासिम जोबथेसारनि साजा मोननांनाय माखासे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरजोंबो लोगो मोनलायदों आरो बेफोरखौ नुनानै जोबोद दुखु नांदों होनना बिथाङा फोरमायबावदों। मख'नो गोनांदि बिथां बिक्रम दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला गाव बर' हारिनि मोजांनि थाखायसो बाथ्रा बुंबाय थादोंमोन आरो जेल जानांथाव जेबो दायनि खामानि मावाखैमोन होनना बिथाङा फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं मैया 2,93,000 नंखाय रां हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे रांखौ सासे सुबुङा मेघालयनिफ्राय आसामाव लानानै फैदोंमोन, नाथाय गुवाहाटीनि खानाफारियाव पुलिस हानजाजों हमजाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ मेबा खिनसाय लांस्टां होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं थांनाय 7 एप्रिल खालारखालि उदालगुरि जिल्लानि मुदैबारि ब्लकनि खलायगाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो खोरिबारि ब्लकनि महिरंग बावथिनासालियाव खुंनाय सुबुं जावरिखां मेलाव बाहागो लाना एबसु आरो प्रमद बर'खौ गोबां मुं सोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बे बुंनायनि हेंथायैनो गसाइगाव इउपिपिएल दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मुर्शिदा बेगमा बुंदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि फारसे जेबो गियान गैया। हाग्रामा महिलारिया माहारियारि आफादा मा, राजखान्थि हान्जाया मा, बेनि जेबो गियान गैया। हाग्रामा महिलारिया बुंनाय एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बुंनाय रावा जेबो ओंथि गैया। बिपिएफ खुंथाय थानाय समाव श्रीरामपुर सिन्डिकेटनिफ्राय गोबां बस्ता रां कालेक्सन खालामबोदोंमोन। प्रमद बर'खौ बानसावनो थाखायसो श्रीरामपुर सिन्डिकेट खालामनायाव लोब्बा दं होनना बुंदों। गोजोन थासारि सोलायनायखौ माबोरै फोजोबस्रांनो हायो बेनि फारसेसो खामानि मावगासिनो हाग्रामा महिलारि बिथाङा होनना गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।